थाखो जिनै गासैबो फरायसाफोरखौ दिनैनि बाथि भिडिअ बरायबाय। आंनि मुङा रमेन बर'। आं बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा हिनजावसा गोजौ फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि। थाखो जिनै गासैबो फरायसाफोरखौ आरबि टिउटरियेल्सआव बरायबाय। फरायसाफोर जोङो थाखो जिनै खोन्दो सेनि सोंथि 1.1 जों सोंथिफोरखौ खालामबोगासिनो दङ। बेनि सिगांनि ब्रैथि भिडिअआव जोङो सोंथि 1 नंखौ जों खालामबाय। दिनै नैबे बाथि भिडिअआव जोङो सोंथि 2 नम्बरखौ जों खालामगोन। अब्ला फैदो दानिया जों जागायदोनि। फरायसाफोर जोंनिया सोंथि 1 जोंनिया मा दङ गिबियावनो फरायना लाग्रोनि। बेयाव बुंदों मा इउक्लिड्सनि राननाय बि मावफारिखौ HCF दिहुननो थाखाय बाहाय। आरो बेनि सिङावहाय मोनथाम जोंनो सोंथिफोर होदोंमोन। फरायसाफोर बे सोंथिफोरनिनो जों गिबिखौ बेनि आगोलनि भिडिअआव जोङो बानायखांबाय। जुदि फरायसाफोरा दासिम ब्रैथि भिडिअखौ नायाखैब्ला फरायसाफोरा नायनानै लानो हायो। अब्ला फैदो फरायसाफोर जोंनिया 2 नम्बराव मा दङ 196 आरो 38,220 बे मोननै जरासे रग' अनजिमानि जोङो HCF थामहिनबा हाइस्ट कमन फैक्टर दिहुननो नांगौ। मानि हेफाजाब लानानै दिहुननांगौ जोङो इउक्लिड्सनि डिविजन एल्गोरिथमखौ हेफाजाब लानानै दिहुननो नांगौ। फरायसाफोर जोंनि 2 नम्बराव थानाय सोंथिया ओरैबादि बेवहाय जोंनो जरासे अनजिमाफोर होदों। जरासे अनजिमाफोरा मा 196 आरो 38,220 बे जरासे दाजाबथाय रग' अनजिमानि जोङो HCF दिहुननो नांगौ इउक्लिड्सनि डिविजन एल्गोरिथमखौ बाहायनानै। इउक्लिड्सनि डिविजन एल्गोरिथमा मामोन बा इउक्लिड्सनि डिविजन लेमाया मामोन? बे जाबाय मोनसे सानखान्थियारि फोरमायथि जायखौ जों नैबे फर्मुलाजों होनाय जायो A = BQ + R। थिग दङ? बेनि हेफाजाब लानानै जों मा खालामगोन बे जरासे अनजिमाफोरनि HCF खौ जों दिहुनगोन। अब्ला जों मावफुंथाय लिरबाय। दानिया जोङो बेवहाय होनाय अनजिमाफोरनि बबे मोनसेया देरसिन बेखौ सायख'गोन आरो बबे मोनसेया उन्दैसिन बेखौबो सायख'गोन। जों नुनो मोनबाय मा बे अनजिमा मोननैनि गेजेराव जोंना 38,220 बे अनजिमाया नैबेनिख्रुइ देरसिन। बेखायनो नैबेयो जोंनि थाखाय रानजाग्रा जागोन आरो बेयो जोंनि थाखाय रानग्रा जागोन। अब्ला फरायसाफोर जों मावफुंथायाव मा लिरखो जिहेतु जोंनिया 38,220 196 निख्रुइ देरसिन बेखायनो जों बेवहाय A खौ जों मा लिरबाय 38,220 आरो B खौ जों लिरबाय 196। थिग दङ? A आ मा जोंनिया बे जाबाय रानजाग्रा आरो B आ मा बेवहाय रानग्रा। फरायसाफोर दानिया जोङो मा लिरबाय दानिया इउक्लिड्सनि राननाय B मावफारिखौ बाहायनानै जों दानिया इउक्लिड्सनि राननाय B मावफारिखौ बाहायगोन। थामहिनबा इउक्लिड्सनि डिविजन लेमा आरो इउक्लिड्सनि डिविजन एल्गोरिथम बे मोननैखौ हेफाजाब लानानै जों बे होनाय जरासे रग' अनजिमानि HCF खौ दिहुनगोन। दानिया इउक्लिड्सनि लेमा मथे मा जायो जोंनिया गिबियावनो जों A खौ लिरग्रोनांगौ बेनि उनाव जों B खौ लिरनांगौ। थिग दङ? अब्ला आं लिरबाय इउक्लिड्स डिविजन लेमाखौ जों बाहायना लिरब्ला मा मोनो जोङो गिबियावनो जों मा लिरनो नांगौ जों A लिरनो नांगौ। A माने बेवहाय रानजाग्रा आरो बेनि उनाव B लिरनांगौ। B माने जाबाय रानग्रा। अब्ला मा लिरखो 38,220 जेब्लाबो समान जायो रानग्रा 196 सानजा बेयाव रान मोनथाय लिरगोन जोङो। बेनि उनाव जों दाजाब मा लिरगोन जोङो बेवहाय आद्रा बा रानखोन्दा लिरगोन। थिग दं? दानिया जों रानगासे आरो आद्राखौ दिहुननो थाखाय जों मा खालामगोन जों कन्वेंशनल मेथड सरासनस्रायै जों गोलाव राननाय मावफारिजों नैजा जोङो दिहुननानै लागोन। थिग दङ? दानिया फरायसाफोर कन्वेंशनल मेथडजों आङो बेनि रानगासे आरो रानखोन्दाखौ दिहुननो थाखाय आङो बक्सनि सिङाव रानजाग्राखौ लिरबाय। रानजाग्राया मामोन जोंनिया 38,220 आरो बेवहाय रानग्रा बेसेबां 196 दं। दानिया फरायसाफोर जों जुदि नैबेखौ बेजों राननो गोनां जायो अब्ला रानगासेया जोंना बेसेबां थाङो 195 थाङो। 196 जों 38,220 खौ रानहरोब्ला जोंना 195 बार थाङो। बे 1 बार थाङा 2 बार थाङा बेसेबां थाङो 195 बार थाङो। 195 बार जों जुदि सानजाब हरोब्ला जों मा मोनो 38,220 मोनो। 38,220 निफ्राय जों नैबेखौ दानख'योब्ला जों मा मोनो रानखोन्दाखौ जों लाथिख' मोनो। थिग दङ? अब्ला फरायसाफोर जोङो मा मोनखो जों रानगासै थामहिनबा बेवहाय Q खौ जों मा मोनखो 195 मोनबाय आरो रानखोन्दाखौ मा मोनबाय लाथिख' मोनबाय। दानिया जों बेखौ बेवहाय बहायनानै होगोन। अब्ला आङो गिबि आगायाव मा लिरखो फरायसाफोर आं रानगासैखौ मा लिरदों 195 लिरदों आरो आद्राया जोंनिया रानखोन्दाया जोंनिया लाथिख' जाखाबाय। फरायसाफोर गिबि स्टेपावनो जोंनिया रानखोन्दाया लाथिख' ओंखारबाय। बेनि ओंथिया मा
होनाय जरासे अनजिमानि HCF आ जोंनिया ओंखारबाय बेनि आगोलनि भिडिअ'बो आं बुंबोबाय दङ जे जेब्लासिम रानखोन्दाया लाथिख' जाया अब्लासिम जोङो इउक्लिड्सनि डिभिजन लेमाखौ बाहायनानै जोङो मावफुंलांबाय थायो नाथाय जोंनिया सेथि आगायावनो जोंनिया रानखोन्दाया लाथिख' ओंखारबाय बेखायनो जोङो बेनि उननि आगायाव जोङो आवगायलांला अब्ला जोंनिया मा बे स्टेपआवनो जोंनि देसासाया ओंखारबाय दानिया फरायसाफोर देसासाया बबे जागोन फरायसाफोर जेब्लाबो गोसोआव लाखि जोंना देसासाया नैबे रानग्राया जायो रानग्राया बेसेबां बेवहाय 196 स्टेप बा जोबथा स्टेपआव थानाय रानग्राखौ जों जेब्लाबो मा होननानै बुङो होनाय अनजिमा जरानि HCF बा हाइएस्ट कमन फैक्टर बा देसासा होननानै बुंनाय जायो थिग दङ अब्ला फरायसाफोर जोंनिया अब्ला देसासाया मा ओंखारखो 196 ओंखारबाय अब्ला फरायसाफोर जों जोबथारनायाव मा लिखो बेखायनो दिहुननो गोनां देसासा बबे अनजिमानि 196 आरो 38,220 बे जरासे अनजिमानि देसासाया 196 थिग दङ अब्ला फरायसाफोर जोङो नैबे बाथि भिडिअखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय बेनि दथि भिडिअआव जोङो बे 1 नम्बराव थानाय जोंनिया थामथि सोंथि बे थामथि सोंथिखौ जोङो खालामगोन अब्ला फरायसाफोर बेनि उननि भिडिअखौ नायनो दाबाव